बड' लेटेस्ट आपडेटआव बयखौबो बरायबाय। दिनैनि रादाबखौ फरायदों आं प्रमद खाख्लारि। गिबि निउस दङ। आसामाव सानै चिफ दं नामा? आथिखालाव आसामाव सानै चिफ दं। सानै चिफनि दैदेननायाव आसामा सोलिगासिनो। बे बाथ्राखौ बुंदों एपिसिसिनि आफादगिरि भुपेन बरा बिथाङा। आसामाव आथिखालाव सानै चिफ दं। सासेया गिबि मन्थ्रि आरो गुबुन सासेया कामान्डार इन चिफ। थांनाय 1989 मायथाइयावबो सासे गिबि मन्थ्रि प्रफुल्ल कुमार महन्त आरो गुबुन सासे दंमोन कामान्डार इन चिफ परेश बर'आ बिथाङा। दायो बिजेपि सरकाराव सासे दं गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा आरो गुबुन सासेया जाबाय आलफानि कामान्डार इन चिफ परेश बर'आ। आथिखालाव आसाम सरकारनि मन्थ्रिफोरा गोनो गोथो। मन्थ्रिफोरा मोजाङै हमनो हायाखै गिबि मन्थ्रिया बांसिन गोहोगोराना आलफानि कामान्डार इन चिफआ बांसिन गोहोगोरा। गिबि मन्थ्रिया मन्थ्रिफोरखौ बुजायनो गोनां जादों जि कामान्डार इन चिफआ नङा गिबि मन्थ्रिया गोहोगोरासिन होनना। पान्जाबनि मुंदांखा देंखोगिरिखौ सिनाय मोनै दुथांफोरा गावथारदों। पान्जाबनि मुंदांखा देंखोगिरि आरो कंग्रेसनि दैदेनगिरि सिद्धू मुसेवालाखौ सिनाय मोनै दुथांफोरा पान्जाबनि मानसायाव मैया गावथारो। देंखोगिरि सिद्धूखौ जवाहारकी गामिनि मन्दिर खाथियाव खमैबो गरजि गुलि गावो। देंखोगिरिखौ मानसानि सिभिल हस्पिटालाव लांनाय जादोंमोन नाथाय डक्टरा थैनाय फोसावो। देंखोगिरि सिद्धूजों लोगोसे गुबुन सानै सुबुङाबो दुथांफोरनि गुलि गावनायाव जखम जायो। असमिया खौरां बिलाइयाव फोसावनाय मोनसे नोजोर होनो गोनां बाथ्रा। बर' आन्दालननि बर' एबा बर' नङै शहीद एबा मुंख्लंफोरनो क्षतिपूरण होनायनि रायजो सरकारनि थांखि। खौरां बिलाइयाव फोसावनाय बादिब्ला बर' आन्दालननि सा 34 बर' मुंख्लंफोरनि मादाव सा 19 गाबोन 31 मे खालि जनता भवनाव 5 लाख राङै गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा गथायनाय जागोन। बर'नि आन्दालनाव माबोरै बर'आ मुंख्लं जाखो बियो बयखौबो गोनो गोथो मोनहोदों। बेराफारसेथिं दुखुनांथाव जोंनि बर'नि मुंख्लं नखरफोरा दासिमबो सरकारनि अनसुंथाइखौ गले गले खावलायनाय एबा थाबैनो होनो दाबि दैखांनायनि उनावबो दासिमबो मोनाखै। BPFनि माखासे MCLAफ्रा UPPL दोलोआव जयेन जासिगोन नामा? फैगौ सानाव BPFनि गेदेर खहा जानो थांगासिनो नामा? उफ्रा बिसायख'थिनि उनावनो BPFनि साथाम MCLAफ्रा UPPLआव जयेन जासिगोन। बे बाथ्राया आंनि बुंनाय नङा। बे बाथ्राखौ BTCनि EM डक्टर निलुत सरगियारि बिथाङा बुंदों। बिनि अनगायैबो BPFनि साथाम MLAफ्राबो दोलोखौ नागारनानै गुबुन गुबुन दोलोआव हाबगोना 90% थि जाबाय होनना EM बिथाङा बुङो। नोंथांमोना नुनो मोनगोन फैबाय थानाय समाव BPF होननाया थानाय नंला। बे ओनसोलाव आं सानो जि मानसिफोरा रायजो राजाफोरा सोलायनाय लुबैदों आरो दिनै जों सोलायनाय मोखां नुनो मोनदों होननाबो रोखा बुंथियो EM डक्टर निलुत सरगियारि बिथाङा। दुलाराय बर' फरायसा आफादनि 55थि बोसोरसालिया जथुमाखौ उदालगुरि जिल्लानि रौता दख'रायाव फैगौ 2023 मायथाइयाव खुंफुंनाय जागोन। बे थांखियावनो मैया रौता दख'रा एबसुनि आवथायाव थानाय दैदेनगिरि मेलेमजिबि आरो सानसुमैमोनखौ लानानै सावरायनाय जायो। मख'नो गोनांदि रौता हालामाव एबसुनि जथुमाखौ थांनाय 1986 आरो 2004 मायथाइयाव खुंफुंनाय जादोंमोन। बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्म बिथाङा एबसुनि 1986 मायथाइनि जारिमिनारि रौता जथुमायावनो एबसुनि आफादगिरि जादोंमोन। फैगौ बोसोराव 55थि बोसोरसालिया जथुमाखौ मोजाङै खुंफुंनो थाखाय मोनसे गोख्रों बानजाय आफाद दानायनि सोमोन्दै मैया रौता दख'रा एबसुनि मावख'आव सावरायनाय जायो। बाक्सा जिल्लानि सिमलायाव BPFनि खौरांगिरि मेल। प्रमद बर'आ कक्लाबारिनि रायजो राजानो तामुलपुरखौ गारनानै कक्लाबारियाव थागोन होनना खोथा होदोंमोन नाथाय कक्लाबारिखौ नागारलांबाय। बेयावनो बुजिनो हायो कक्लाबारिनि रायजोआ बुजिनो रोङालासे थायाखै जि बिथाङा मिसुलियानि अनगायै जेबो नङा, जेब्लायबो मिसुलिया। थांनाय BTC सेसनाव जों BPFनिफ्राय सोंथि खालामनाय जादोंमोन जि क'क्राझाराव नंखाय एनकाउन्टाराव जोंसार मोसाहारि आरो जनक कुमार ब्रह्मनि जिउ गोमानाय दुखुथिया नखरनो एक्स ग्रेसिया होनाय जादों नामा होनना सोंथि खालामदोंमोन। बेयाव प्रमद बर' बिथाङा बुंदोंमोन जि गंनै नखरनोबो 1 लाख राङै एक्स ग्रेसिया होदों होनना गोथार सदनाव बुंदोंमोन। नाथाय 1 लाख होनायखौ गोजानाव दोन, प्रमद बर'आ थाइसे रांबो होआखै होनना दुखुथिया नखराबो थाइसेबो मोनाखै होनना बुंदों। जुदि होदोंब्ला होनायनि फोरमान बिलाइखौ होनांगौ होनना MCLA देरहासात बसुमतारी बिथाङा बुंथियो। दिनैनि रादाबा एसेनोसै। नोंथांमोना जुदि आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखै अन्नानै साबस्क्राइब खालाम। गोजोन्थों।